सार माबायदि आसा फारिदों नोंथाङा दिनैनि रिजाल्टखौ? 100% जोंनो देरहागोन जेबो सिन्था खालामनाङा बे आगे फिसिया जाबाय थागोन ट्रेलिं जागोन सोरबा आरो लिड खालामफिनगोन दा साहानिफ्राय सानबोदों साहानि भटारफोर दङ बिथांमोननि चइसखौ जोङो आगोलावनो मिन्थिदों गतिके दा फैनानै खोलाहा फैगासिनो दं खोलाहा बयबो मिन्थिगौ बेवहाय BPFनि माबाया बांसिन फिल्डआ बांसिन गतिके जेबो सिन्था गैया आगोलाव फार्स्ट राउन्डआव जोङो लिड खालामदोंमोन सेकेन्ड आरो थार्डआव समान सेकेन्डआव समान जादोंमोन थार्ड आरो फर्थआव बिथांमोनहा लिड खालामदों जेबो प्रब्लेम गैया फिफ्थ आरो 6, 7, 8 राउन्डआव इकुवेल जाफिनगोन बेनि उनाव जों लिड खालामगोन माबायदि भट मोनगोन नैबे सिडली समष्टिनिफ्राय सार? सिडली समष्टियाव जों देरहागोन आरामसे सिडली समष्टियाव जों देरहागोन गासिबो समष्टियावनो जों देरहागोन ओरैनो बेसेबांसो भट मोनगोन? एक्जेक्ट बेखौथ' बुंनो हाया खिन्थु मोजां मार्जिन लानानै जों देरहागोन दरं उदालगुरियाव बिजेपि दला लिड लागासिनो दं होननानै जों खोनानो मोनदों। दरं उदालगुरियाव बिजेपिया लिड लागासिनो दं बेखौ जोंबो मिथिदों दा फाइनाल काउन्टिंआ जोबथोंसै गतिके रिजाल्टखौ मोनगोन। थेंक इउ।